आंनि बिनानाव दङ एकदम साबा दङ बिनानाव नांगौ साख्रि दंना गैया साख्रि दंना गैया गैलालै बिसिबाथ' गैयाबा मोनला बे साख्रि दंबासो हरगोन आङो आंनि बिनानावनो अबयस्से साख्रि गैयाबाबो हरजाया गय बागान बारि बागान दंबानो जागोन दे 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 आदामोन स्टेजआव गाखोनो दे रायजोफोर साइडआव मोसा जेसेबां मोसायो
जा जोबोद मोजां दे सेंग्राफोर खनसे आखाइ खोबनालाय बिनानावनि थाखाय बरिया भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों